जों ओंखारलांनोसै। Come with us. चलो खोलो। Di sini. बेथ' Mami, dia गाखोग्रो। हा। Dia गाखो। आं गाखोग्रोनायसै। औ। दे होमबालाय। ये बिदिब्ला जों फैदो थौदो होमबा दे। खोमसिसो नुबाय नै। स्टार्ट खालामबाय, थांबाय थानोसै। नै मा होजादों पलिअ लोंनायाव आलथानि मार्कार अबे? माला? दय लोंहोदों। ओइ गुजुबाय थाखादों, गुजुनाया बेसेबांथो होननानै Marker. एसे Marker. Smart जानायनि। Marker. Marker ni. We are going okay. We are not going Auguri. Ang बावदों। We are going to Aipwali Bridge. Yes, we are at picnic spot. Finally सफैबाय ब्रिज गोदान नायनो। We are here We have now. reached. बेयो जों आंनि माबा जाहोनाय आइ मा होनो कपिराइट जाहोनाय बे मिउजिकआ। चलो। Yay! We दिनै did! First time सालायनायनोसै ब्रिज सा सा, ब्रिज गोदान माबा आइलेण्डनि खाफाला गेवनायनि ब्रिज। नङालाथ' सिर' जिबन माबाजोंनो नाव गोलै गोलैजोंनो बारबाय थानो गोनां जासिगौमोन। खिन्थु बे ब्रिजआ जानानै बयबो दानि गोसो बायदि थांलाय फैलाय बिराद दामि जायगा जाबाय आरो जोंना। ये। We are here finally. दायो हा हु जेखौ गायो बेखौनो जाखायो जाहैबाय दा। सना मित्ति होननायनो जाहैबाय आरो दायो दासिम एसे एनै खामानिया सोलिगासिनो बाव दं। Wow, it's a long, almost 1 kilometer ना 90 मिटारसिम दङ नामा बेसेबां। Wow. Now you are so happy. Are you happy? Yeah. Are you excited? Now you see the bridge. Bridge up. View, view, view. This is side view और उधर से साइड व्यू देखो, हर कोई देखने आ रहा है। We are finally picnic spot at the You are beach. Just remembering only the picnic spot. We are not going to the picnic spot. Why Yes. should we go to the picnic spot? Nothing is there. Yes, we are playing only. We have just come to see this bridge, the new bridge. Yes. We need to play also. We need to play also. You want to play? Yes. Where do you want to play? We do. I don't know because You don't know? Yes. You don't know? उधर से oh bridge गोजामा। Sorry. Bridge. Bamboo bridge आ थाबोबाय। औ गोजाम जाबायना गोजाम। Yeah. बोराय जाबाय दे माबे। ब्लेकटप ससे ससे होनानै होदों आरो। एसे होदों। ब्लेकटप ससे ससे। Get down, get down, get down. Yeah, we are in a Oh, वो देखो bridge. Very dangerous. बहाय गालाथाय गोग्लैगोन। गोग्लैयो। बे सिङावहाय गलांनानै मानसिया गैले थैबाय। ओइ गलांगोन बेबो। बैसिम थांनानै जिरायनानै जानाय। अबेयाव जिरायना जानो? बाव जिरायना जानो जायगा गैयाथ'। बेबो दोननानै। सोरबालेन ओइ थांबाय जा मोजां बेल दामलांदों पि मिनिलांलायबावो जोंखौहाय। जोंहा बिमा फिसा बेरायदों, दालां गोदानखौ नायदों। बेयाव जानोसै दे। अबाव अबाव गसंनानै जादों होनबालाय? ओहो ओरै जस्लंनानै। जस्लंनानै बाव दोनदो दे, बाव दोनदो। बथला मा? मोथो मोथो जिरायखो नोंलाय? आं जस्लंदोंसो। जस्लंदोंसो एकदम। मेथाइ जानो, मेथाइ जानो होनबाय थादों, जायगा जिरायग्रा जायगा गैया मा गैयानो। ओमफ्राय नायसै माबायदि खावथं थं जिरायनानै थादों, लादु बिसिना होनायखौ नेबाय थादों आरोखि। गाव एकदम जाग्रा लांफाबाय पिकनिक स्पटआव जाहैनो होननानै बुंबाबो मानिया, बेयावनो जानो, बेयावनो जानो। बेखायनो गावनो दसे जाथोंसै होननानै बिसिना होबाय आं लामायाव मानसिफोर फैनाय नायथ'थ'नो। जाथ'नासै। फाइनालि गोबाव बोसोरनि उनाव आइ रिभारावहाय आइ पवालि साइडजों ओरै दुमब्रु साइडजों मोनसे ब्रिज जाबाय। गोबाव सम मानसिफोरा खस्थ' मोननांनायनिफ्राय बारग'सिगोन आरो माने अलरेडि जाखाबाय, हगारखाबाय। ओमफ्राय ओरैजाय बारनायनि मानसिफोरा बिराद खस्थ' मोनबाय। दैलां समाव मबावबा थांगौ होनबाबो मोनाखसै, जेनेबा दै देरनाय समफ्राव। ओमफ्राय नावजों बिराद खस्थ' बारनांबाय। आंबो लोगो मोनफैदों माखासे खस्थ'खौहाय। खस्थ' मोननांनाय मानसिफ्रा खोन्थायो, गोबां समाव बेबायदिनो नाव गाखोनाय समाव एकदम नाव बेलथायलायनाय, बेसेबांबा गोजान गोजान नाव बोहैखारलांलायनाय, ओरैबायदि खस्थ' मोननाय आरोखि। आंल' माथो हाद्रिसो मोनबाय, थांनोसो लुगैबाय आं। निबो माने मानसिफोरनि नेग्लेक्ट खालामनाय मानाय बिदिबो फेस खालामनांदों होननानै खोन्थायो आरो। खिन्थु आंथ' बेयावनि नङामोन नालाय, बेफोरखौ बारा मिन्थियाखिसै। ओमफ्राय दायोथ' सुबिदा ओरैनिबो बयनिबो थाखाय सुबिदा जाबाय। हाय, मोजां मोनदों। बेयाव जिरायबाय थाबा, बाव थाबाय थाबा हाद्रिसो जाजोबनाङासै। नाङा, हाद्रिया बेयावसो नाङो, हाद्रि नाङा। हाद्रि नाङा। এই बे साफात साफात फानग्रा गय अबे सापात फानग्रा सोरखौ ए औ जिरायथ'नायनि माबा बेदर बाहाग राननाय नुनायनि लायनोसै फट' फैद' आं गारां थसेबसो बिदिसो जाना दङ। ओमफ्राय बेनोसो दाय जाबावदो हाद्रि जानो फैनानैहाय बारा जाबा। फांना मेथाइ खनबावनांगौसो सेस। अबाव अबाव मेथाइ? गाहायनि भिउफोरखौ जि मोजां नुहुरो आरो रोमै रोमै नुलायलायथारसै, गोजौ जाबाय नालाय ब्रिजआ। बबाव गेलेनो जायगा गैया, बेखौबो फानजानायसै, बावथारला फानजाथारनोसै। ब्रिजआव दसे गोबाव थानानै नायथिंबायनानै आइ पवालि पिकनिक स्पटआव फैबाय जोङो दसे टाइम स्पेन्ड खालामनो होननानै। बिराद मोजां जानानै दं जायगायाबो, दसे जिरायलाबायनानै बार जानानै गोजोन थानांसै होननानैहाय। That is the bridge that we have come from. Now we have come here to enjoy some snacks. Wash with soap. Okay. हनै दा मोनजानाय नंले नोङो एक्टिं खालामैनो खालामैनो। No, I can't. See? It will fall down. What? What are you singing? Sing again. Sometimes we got sometimes I have to be naughty. Sometimes I have to be a little naughty. Let's eat like this. How? Like this. How you wanna eat? Like chicken roll. Like chicken roll. Yes. Eat it. Like this. You wanna? It's like ice cream. Look. Ah. You wanna try one? Look at the sun. Sun. Slowly, slowly. गोजों गोजों हिराबादि जोंथि माथि हिराबादि निजोम गुसु फुंबिलिया दुब्रि हाग्राया।